क'क्राझार CITनि रेजिस्टार सैथालि ब्रह्मनि हेंथायै एबसुनि गोख्रों खौरांगिरि मेल। क'क्राझार CITआव गोबां बेले-बेजे सोलिनायनि अजद। बर'फोरनि थैजों सोमोन्दो गोनां सोमावसारनायनि गेजेरजों मोननो हानाय CIT। बे CITआव बेले-बेजे सोलिनाया सोराङाव फैदों। थांनाय माखासे सान सिगां नेट आनजाद होग्रा बिजाथिफोरा आनजाद हराव जायगा गैयैनि थाखाय आनजाद होनो मोनाखैमोन। बेनि सायाव रेजिस्टार सैथालि ब्रह्मनि सांग्रांथि गैयै आरो सासे रेजिस्टार महरै बिबान लाना हाबा मावनो हायैया सोराङाव महर मोनदों। बेजों लोगोसे गोबां बेले-बेजेखौ नुनो मोनबावदों क'क्राझार CITआव। बेखौ लानानै एबसुजों लोगोसे बर'नि गोबां सानसुमैफोर, गोबां आनजाद होग्रा बिजाथिफोरा गोथौ दुखु मोनदों आरो CITनि रेजिस्टार सैथालि ब्रह्मनि हेंथायै सोंखारिदों। बेबायदिनो CITनि रेजिस्टार सैथालि ब्रह्मनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों अजद दिखांदों एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारिया। गिबियावनो रादाब नायगिरि बिथांमोनसिम आं खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दा मोननैसो इस्युखौ लानानै नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों। दाख्लैबावै थांनाय मासाव 23 सेप्तेम्बराव जि नेट एग्जाम ML साबजेक्टनि दङमोन, दा बेयाव सारा आसामावनो जिखिनि नेट सेन्टार दङ, दा बे नेट सेन्टारनि गेजेराव क'क्राझारनि CITआव जि सेन्टार होनाय जादोंमोन, दा बेवहाय माखासे खेलेमेले जानायखौ जों नुनो मोनदों आरो जादों बेयो। दा जों मिथिगौ जे नोंथांमोना बयबो मिथियो जे गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय फरायसाफोरा दुखु खस्थ' लानानै मोनसे थांखिजों आनजाद लिरनो फैयो। दा बे आनजाद लिरनो फैनायाव दाख्लैबावै थांनाय मासाव जि आनजाद जाबाय, दा बेयाव फार्स्ट टाइमाव गोबां फरायसाफोरा सिटनि इनटेक केपासिटि खम थानायनि जाहोनाव आनजादखौ जिरायनो मोनाखै। दा बिनि थाखाय मोनसे दावराव मोनसे थासारिया जालांदों, नोंथांमोना बयबो मिथिगौ बेखौ। दा जि समाव CITनि रेजिस्टार, दा बिथाङा मिथिखायोमोन आरो बिथांनोबो सासे टेकनिकेल ब्रान्चआव जाय मानसिया खामानि मावो, दा बे मानसिया बिथांनो इमेलनि गेजेरजों मोनसे लेटार हरदों जे जोंनियाव 150ल' इनटेक केपासिटि दङ होननानै। नाथाय बे समाव NTA नो बिथांमोना हरफिनदों जे इनटेक केपासिटिया बारायना हरनाय जादों। जि जायगायाव बिथांमोना 150ल' सिट केपासिटि दङ। आरो बेबायदिनो NTA निफ्रायबो मोनसे नटिस फैदों आरो बे नटिसा जोंनाव दङ जे 259 मोनसे इनटेक केपासिटिखौ बानायना हरनाय जादों। दा बेनि लेखायैनो जेब्ला 23 सेप्तेम्बराव थांनाय मासाव आनजादाव जिरायनो थाखाय फरायसाफोरा गोबां जायगानिफ्राय गोजान जायगा, खाथि जायगा दुखु खस्थ' लाना फैदों। दा बिथांमोना आनजाद जिरायनाय समाव जिरायनो मोनाखै, मानोना बेयाव इनटेक केपासिटिया खम आरो बिनि जाहोनाव मोनसे गाज्रि थासारि जादों। दा बे लेखायै मानो थाखाय बे जाथाया जानो मोनखो? मानोना बे मोनसे नेसनेल लेभेलनि आनजाद जाहैबाय, नङा होमबा? दा बे नेसनेल लेभेलनि आनजादाव बे माबोरै जानो मोनखो? मानोना बयहाबो मोनसे थांखि थायो आरो बे थांखि जेब्ला लाना फैदों, दा साफ्रोमबो फरायसाफोरा जाय नेट आनजाद जिरायनो फैदोंमोन, बे आनजादाव जिरायनो फैनाय फरायसाफोरखौ मोनसे मेन्टेलि प्रेसार होनाय जादों। आरो मोनसे खस्थ' होनाय जादों। मानोना बिसोर मोजां मोनसे लेभेलाव बिसोर प्रिपेयार जाना फैदोंमोन आरो साडेनलि बेबायदि इनटेक केपासिटि खम जानाय लेखायै बिथांमोना साफ्रोमबो फरायसाफोरा मेन्टेलि प्रेसार मोनसे मोनदों आरो न' डाउट बिथांमोना जि लेभेलसिम आनजादखौ मोजां प्रिपेयार खालामनांगौ बेबायदि खालामनो हायाखैबो जानो हागौ। मानोना बे मोनसे गाज्रि थासारिया बै सानखालि क्रिएट जादों। दा बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय CITनि रेजिस्टार बिथांनिसिम जों गोख्रोङै सोंखारिदों। मानोना बेबायदि जाथाया बारा जानो नाङा, मानोना साफ्रोमबो फरायसाफोरनि लाइफनि बाथ्रा दङ आरो फैबाय थानाय समावबो जाहाथे बेफोरबायदि थासारिया जानो नाङा। आरो बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय CITनि रेजिस्टार बिथांनिसिम जों सोंखारिनायखौ जों गोख्रोङै लाखिदों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि KK रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला
दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।